लोगोफोर गोसोखौथ' मा बुंबावनो भिडिअ लाबोनो हायैनि जाहोनखौथ' नोंथांमोना मिथिखाबायानो। मानसिनि जिउआथ' दानो दं दानो गैया, माब्ला मा जायो मिथिया लोगोफोर। आंनि जिउआबो जेबो गेरेन्टि गैया, माने दानो मा जागोन रावबो जेबो बुंनो हाया। आंनि आइयाबो बे बुहुमाव गैला लोगोफोर, मा खालामबावनो। थेवबो आङो माब्लाबा बिदिनो भिडिअखौ सम सम लाबोनो नाजासिगोन। भिडिअ बानायनो जिरायब्लाबो माने साननोनो फैयाखैमोन आरोना, माइनावनो जेबो फैया जादो र'। लोगोफोर एसेबां दुखुनि गेजेरावथ' माथो साननो हानो, नोंथांमोनाबो मिथिखागोनानो। जायहा न'खराव मानसि गोमा जायो माबायदि हालोद जायो। थेवबो सम नांसिगोन बावनो थाखायबो। लासै लासै आंबो गोसोखौ हमथालांनो नाजानोसै। बिनि गेजेरजोंनो दिनै आङो सुंद'यैबाबो भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर। जाहोनखौ आं दाख्लैबो खिन्थाखादों आरो दिनैबो खनसे फोरमायबावबाय। मानो होनबा खायसे ओरैनो नायलांल' आरोना, माखौबा खोनासङा नालाय। जिउआव दुखु दंब्लाबोथ' मा खालामनो लोगोफोर, हाजारबाबो नों थांनानै थाखानांगौ नालाय, बेखायनो लासै लासैबाबो आवगायलांनांसिगोन। बिनिखायनो दिनै दान्दिसे सम आं नोंथांमोनजोंनो दसे नुजाफैनोसै होनना नुजाफैबाय। जाहाथे आं दुखुखौ बांद्राय सानालासे दसे समबाबो आङो नोंथांमोनजोंनो ओरैनो रायज्लायनोसै होननानै। भिडिअ लोगो मोनसिगोन बिदिबा लोगोफोर, दान्दिसे सम नायलांदो जाय नेनानै दङमोन। ओरैनो आङो जेबो साननो हानाय जाथ'वाखै माइनावनो आंना। खालि दाख्लै आंनि जिउ जानानै थांबाय बे जाथायाल' जाखांफैबाय थायो लोगोफोर। बावनो सानब्लाबो बावनोनो हाया, बेखायनो दिनै आं भिडिअआवसो दसे नुजाफैबाय। अन्नानै नोंथांमोनाबो कमेन्ट हर लोगोफोर। नोंथांमोननि कमेन्टखौ फरायोब्ला जानो हागौ आं एसेबाबो मोजां मोनो खोमा। दे सनामोन जाय नायो नोंथांमोनाबो कमेन्ट हरबानो जाबाय। भिडिअनि थाखाय नङाबाबो आंनि थाखाय आरोना, दसे समबाबो। आरो लोगोसे हायोबा लाइकबो मोनसे थुना होलांबानो जाबाय। आं गोसोखौ मोजां मोनगोन लोगोफोर। बायना आब' अखाफोर, जों आदाया फैफिनमारबाय। नानि अखाफोर माबोरै दं? नों दाखौथ' नों बावखाबाय जानांगौ न'? बावालै आदा, नोंखौ बोरै बावनो दे, आंथ' बावखाथाराखै। आंनि आदाया खास फैबा हामगौसो नंगासिनो थामोन आङो। माबोरै दं? नों दासो सोंनो सम मोनदों आदा? नानि आं मिथिगौ नों आंखौ रागा जोंगोन, गाज्रि मोनगोन, गोबां बायदि आरो ना बिदाखौ बुंनो हागोन दे नोङो, रायनोबो हागोन। नाथाय प्लिज आंखौ निमाहा हो अब्लाबो दे अखाफोर नानि। औ आब' अखाफोर, आदाखौलाय मा गाज्रि मोननो? नोंथ' बे बाजैखौसो मोजां मोनो। बाजैखौ मोजां मोनस्लायस्लाय जोंहा नै आदाया फैफिनदों, आदाखौनो अन। आरो नानि मिथिगौ ना, आं नोंसोर गासैनिबो थाखायबो माबा नङा माबा मोनसे लाबोदों। नोंनो दख'ना, नानिनोबो दख'ना आरो नोंबाजैनोबो दख'ना लाबोदों आरोलै। ओमफ्राय ब्लाउस, फास्रा, गोबां बायदि फालि। नोंसोर मोजां मोनखागोन दे, नोंसोरनि फसननि लाबोजोबखादों आं। दे नानि अखाफोर थां, आंनि थाखाय आराम नोंनि आखाइनि गरम साहा फुदुंहैदो। आङो नोंसोरनि थाखाय जाग्रा लोंग्राबो लाबोदो दे, बरिया दासो लायना फैदों मादै दखाननिफ्राय, जों फेभरेट माने जाहैबाय थाग्राया। बास आदाजों दाउ बास। ओहो आब' अखाफोर, नोंना रागा जोंबाय थादोलै आदाखौ। दिनैसो ओरैनो फैदों, आदाखौ थांहोफिननो सानदोंलै बे। दे जेबो नङा दे नानि, नों रागा जोंबो हागोन आंखौ नों दाखौ। एसे एनैयालाय मा बिदिनो जाखायोना। नाथाय आं मिथिगौ नों गोसोजों रागा जोंखानाय नङा आंखौ। आरे आब' अखाफोर, आदा लाबोनाय दख'नाखौ नायबाथ' फाग्लिसो जालायलांगोन। बे गामिनि हाबायाव गाननो बरिया नांसिगोन नोङो, जाम्बिलाय। नोंहानो गान, नोंहानो रंजा, नोंहानो बिदा फैनायखौ खुसि जाबाय थानानै। आं हले खुसि गैया जेबो। आरो सोर नोंलाय दासो जोंखौ सानो हो? आब' अखाफोर, नोंना बांद्राय दे, बांद्राय खायो खिन्थु आं बुंखादो। नानि उरायना जेबो नङा दे, नोंबो आंनि बिनानाव, बेबो आंनि बिनानाव, आरो आंनि बिनानावखौ आं मिथिखायो, आंजों बांद्राय गोबाव रागा जोंनो हाखाया। आदा, आब' अखाफोरनि बाथ्राखौ गाज्रि मोनना नों थांलाबायनाङा दे, थांफिननाङा जेरावबो। बेवहायनो था, नों मिथिया दे आदा, नों गैयाबोला जोंनि न'खरा माबायदि जालांखो। आंखौ ना बाजैया नायनो हाया खालामो, आब'आबो दाना बाजैनि साइडल' ना, बेखायनो नों थाब्लासो मोजां मोनफिनसिगोन आं। नोंखौ बे न'आव फैफिननो सोर गोहो होदों आदा? थांफिनदों जोंनि न'निफ्राय, बे न'आव नोंहा जेबो जायगा गैला। बिदि नङा दे नानि, मिलिजुलि थानांगौ होननायखौ नों मानो बुजिला? नोंनि नोंदाजों मोनसे गोरोन्थि जाबाय, बेखौ निमाहा होनोथ' हायोना। निमाहाजों गासिबो प्रब्लेमानो सल्भ जायो। नोंखौ आं सनालि जोंहानाव आलासि जानो लांबाय थानो नागिरो। देनाय बुंदो माब्ला थांगोन जोंनाव? आयौ नोंस्रा मालाय जा माहाजोन, आं माब्रै आलासि जाहैनांगौ दे नोंसिनाव? बोरैबा मोनलायलाङो जोंहाथ' आरो नोंथ' जोंखौ मिथिखायोना माबायदि जोंहा? ओइ बेफोरखौ सानबाय थाना मा जानांगौ दे दानि दिनावबो? मा माहाजोन, मा गैयि, मा गोनां, मा गोरिब बेलाय हो? गोरिबा जेनेबा मानसि नङा नामा नोंनिबा? जोंहाबो बेबायदि एकदम डाइरेक्ट मा फुरा माहाजोन मालदार नंद्रायाब्रा, एसे मिडियामनि आरोलै। बिनिफ्रायथ' जोंहाथ' आफाबो गैबावाना। अब्लाबो आलासि जाहैनो लाजिलायलाङो आङो। ओमफ्राय हारसिं थांनो ना सोरबा लोगोजों जेन'बा? बेलाय नोंनि गोसोसोरा, सोरबा लोगो लाङो ना हारसिं थाङो। आरो आंजोंबो थांनो हाबाय, आंनो लांगोन ना नोंखौ? जोंहालाय आइल'सो दङ, ओमफ्राय खाथियाव मादै मोनहा दङ आरो ना, फुरा बेमोन फेमिलि, न' खाथियावनो जेनेबा। अब्लाबो मालाबा थांसै नामा? आइया, आं आइखौ बुंलायदोंमोनथ'। आइया होनदों आरो जेनेबा लाबोयोबा बिदिनो सानफ्राव लाबोना बेलासियाव थांफिनबालाय जेबो नङा होनदों आरो ना, हिनजाव मानसिबा।
माने जोंहाबो रावबो हिनजाव मानसि गैया नालाय न'आव सिख्ला मानसि बेखायनो एसे सानावनो फैनानै जायै लोङै थांफिननो होनदों आरो जेबो उसुबिदा खालामाखै आइयाबो ओमफ्राय गाव थानायाव थांनांगौ जाहैदों मालाबा गाव गैस'नाबो जायो नालाय बेखायनो खबर होनानै नों थाङोबालाय आङो सानदेआव लांसै नामा नोंखौ सनालि आंनि गोसोआ दि नोंनाव माला माला फैखो आं मिथिस्लाबलायासै जानो हागौ नों महराव एसे खम अब्लाबो नोंनि गोसोआ ओरैबायदि साफा मोजां ना आङो नोंनि गोसोआवनो गलिलांबाय दिनै खमसे खम नोंनि गोसोआ उरायना बायदिथ' नङा उरायनाया महरावल'सो आखलाव गैखायामोन दा दिनै जे नों आंजों एथबां माने बेबायदि फ्रेन्ड जानानै थाबायना बेस्ट फ्रेन्डनिफ्राय माला माला दि नोंखौ आङो आंनि जिउनि थाखाय सेलेक्ट खालामखो हमनोनो हायासैलै नाथाय आं नोंखौ माला बुंनो दे बुंबाबा नों मा सानगोन जेन'बा आंखौ सिगाङावथ' आं माने उरायनाखौसो फसायोमोन नालाय ना आंखौ बियो फाल्थुकसो सानगोन नामा दानो आंनि लोगोजों दानो आंजों आं आंनि फ्रेन्डशिपखौबो गाज्रि जाजानो गियोलै बेखायनोसो सिरि दं अब्लाबो खेबसेयाथ' बुंनांगोन ना मादै बिदिबा आं गाबोन थांसै नामाथाय गाबोन औलै मादै माने आङो ओजों न'थाराव थाङाबाबो आंहाबो मोनसे न' दं नालाय आइजों आंजों थाग्रा बेखौबो मालाबा सम सम नायनांगौ जायोना बिनि थाखाय बिसिनाव थाङाबाबो आं बेयाव थांगोन आरोलै बिसोर आंखौ नायनो सुखुवाबाबो आंहा बेयाव थाबाबो जेबो नङालै बिसोर फात्ता मोनखानाय नङा आंखौ एसे गोबाव जोंनाव थानानै बेफोरबायदि दाबुं दे बाबु नोङो हरखाब बिदि थांनो खबरदार मोनगोनसो आंजों नोङो गथ' आंहा खालि मोनोना थांथ'वा दसे थाबाव जोंनाव साननैसो थाबाव नोमथै गैयिनिफ्रायनो नानिजों आंजों बेसे जोंहा एकदम दुखु खस्थ'जोंल' जिउ बारहोहरोमोन जेनथेनल' नाथाय नों फैनायनिफ्राय जोंनि जिउआ एसेबाबो खुसियाव थानो हमबायमोन दा आरो नोंबो थांफिनो जालायबाय न' गोसोखांलायबाय ओरैनो रावबो गैया होनलाय नोङो न'आव रावबो अना नोमादैथ' दंना नोमादैया नै बेसे अनो नोंखौ बाबु दे बाबु थाबाव जोंजों दसेबाव आं जोबोद मोजां मोनगोन नानियाथ' बिदा होननानै बेसे गाबज्रिबाय थादो नों थानानैसो बियो गथ'आ जि खुसि आयौ मादै जिबायदि बुंखाबायलै गावा न'आव थांनो होननायखौनो एसेखौनो ओमफ्राय आंलाय फैफिनगोन दा सम समनो आङो जेनेबा दसे थांथ'नोसै सानबायमोन आरोना गोबावबो जाथारबाय नालाय नांथ'आ दे साननैसो थाबावथारबाबो दे ओमफ्रायसो नोङो न'आव थांनो मोनगोन बिमादैनि खोथाखौबो लानांगोन नों गावहाथ' हरखाबैनो जोंनाव फैबाय ओमफ्राय नै दा आरो एफा गोबाव थानायनि उनाव दासो थायै थांनो बुंलायबाय जायाहाय आयौ नङालै मादै नोंसोरखौनो बेसेबा गोसोखांखागोन आङो ओजों थांबाबो बावा आरो बेयाव थाबाबोथ' बावखायाना नोंसोरजों दंखायो आङो बेसेबां अनलायनानै थाबाय न' जेबो सिन्था जानाङा दे मादै आङो गासैबो बे नानिनि फरायनाय आरो नोंसिनि बे न'खर खस्थ'आवबो आङो एसेबाबो हेल्प खालामहरबाय थागोन दे ओजोंनिफ्रायबो दे मादै माने आंहा ओजोंहाय बेंकआवबो एसे प्रब्लेम जाना दं नालाय लेखा सेखा गासिबो ओजों थाबोजोबदोंना खेबसे थांनांगोनानो मादै फैसा हाबनाय मानाय प्रब्लेम जादों नालाय एसे गावहा आरो जेबो लाया मुवा फैबाय नालाय दा आरो नै थांनो जालायबाय फैखानायथ' नंखाया नों थांबानो बिमादैखौ बावहैखागोन बिनानावखौ बावगोन बावालै मादै मानो बावबायबायनो दे बावा आरो नै दिनै आं खथ्थ' गोथाव दाउ बेदरसो संबावनोसै ओमफ्राय गाबोन अमा बेदर जालांबावगोनसो आङो मा नुबाय दा गावहा थांनो जाबाय जोंहालाय बहा खहाबबावनो ओमफ्रायो दाउ बेदरबाबो अमा बेदरबाबो नों आंनि मादैल' नङालै नों आंनि बिमा नों आंखौ खेबसेहायबो गोदान जोनोम होदों दाबो नै नों बेसेबा अननाय होबाय नोङो बिनानावाबो आंना बेसेबा अननाय होबाय नोंबो आङो न'खरखौ लाना बेसेबा दुखु खस्थ'आव दंमोन आरोना गोसो सिङाव नाथाय नोंसोरसो आंखौ आंनि दुखुखौ बावगारहोदोंलै मादै अब्ला नोंसोरखौ बोरै बावनोब्रा आङो दे बिदिबालाय बाबु माथो होनबावनो जोंबो थांखानांगोनखा नालाय मालाबा नङा मालाबा न'आवबो नाय ओजोंबो नाय दे बाबु जोंखौबो बावथारनाङाहाय जागोन दे मादै आंनि फिसाला बायदि मोनथारोहाय आंहाथ' फिसाला गैया नालाय अब्लाबो गोदोहाय जोंहानाव थाफैनायनिफ्रायनो नोंखौ एकदमबारे गावनि असे फिसा बायदि जोथोन लानायजों जाबजों दाथ' आरो नै बेसेबा थाहाबबायमोन आंलाय एसे गोसोआव दंबाबो बावथ'बायमोन नों फैफिननानै जोंहानाव आरो दा न'आव थांफिनो जालायबाय दसेनो बोरै गोसोआ माबा सुखुनो दे बाबु दासो बिनानाव दासो न' दासो बाजैखौ गोसोखांबाय नोङो दासो फैनो रोंबाय नों आदा जोंदाव बहा थांनानै थाहैयामोन नों एसे गोबाव बहा गोमानानै थाहैयामोन दासो गावनि होननानै नों फैनो रोंदों नाङा आंनो बेफोरबायदि बिदा आंना बिदा गैला गोदोनो सासे दंमोन बे थैबाय दा आरो आं मिथियाबो नों सोर आरो मानो फैदों जोंहानाव आंनो आदानि गोनांथिबो गैला प्लिज नानि आरो नोमबाजैयाथ' आंखौ निमाहा खालामखागोन दे बेबो बुजिखागोन आं मिथिगौ आं बुजायगोन ना दा जोंनि न'खराव रावबो हौवाफोरबो गैला न'खर सामलायग्रा गैला बेखायनो नानि आंनि जोबोर गोनांथि ना न'खराव आं थायोब्लासो मोजाङाव फैफिनसिगोन न'फोरखौबो आं थिग खालामफिनगोन ना नों माखौ टेनसन लादों दे नों दा फैफिनखानायाव बिमा बिफायाबो बायदि जानानै थांबाय घटना जाबाय नों थेवब्लाबो बिदाखौ निमाहा होदो खनसेखिनिखौ आं गासिबो थिग खालामफिनगोन नानि न'खौ आराम बानायफिनसै नोमबाजैमोनजों मोजां गोरोबनानै थानोसै नङा होमबा नोंसोरखौबो मोजां बिलाइ हरनांगौनि खोथा दङ ना आंनि
आंनि बिलाइनाय आंनि हाबाखौ साननो गोनांथि गैया दा इसेबां दरखार गैया आरो नों सानथारनोबा बे उरायनाखौ सान नोंनि नोंनानाव मोजांथारखौ सानबानो जाबाय उरायनाखौ आंखौ नङा आं आंनि बिलाइनाय समाव हाबा जागोन गावनि गोसो बायदि गावनि मर्जिजों बिमा बिफानि गोनांथिबो गैया नोंनिबो गोनांथि गैया दा रावनिबो गोनांथि गैया नुदों आदा आब'आबो माबायदि बाजेटजों थाबा बाजैया मा मा सोना होखो बिनि खर' मेलेमावनो दाना जोंखौ सैया जाबाय न'नि मानसिथारखौसो बाजैयाल' इम्परटेन्ट बिनि थाखो एसेबां दुगि जाना दे आब' अखाफोर आदाखौ मा थांजाफिननो लुगैदों नोङो बायदि बुंथारबाय बिदाखौनो लाजियाबोलै बे आब' नोङो लाजि नोंसोरसो बिदा बिनानाव सानैबो आरो नोंसोरखौ आं लाजिनो दरखार गैयाहाय नोंसोर बायदिखौथ' बिनानावाबो नोंना मा खालामखो आदा सों बिनाव आरो खबर ला बेसेबां बदनाम बदसि नाम खालामखो नों बायदिनो नोंबोथ' बिदिनो मोनसे समाव मा खालामनानै थालै आदा दासो न' गोसोखांदों बाजैयालाय नोंखौ मा गनायबावगोनसै आदा बाजैनो नों बायदिनि दरखार गैला जोंहा थानो सोलोंखाबाय रावनिबो गोनांथि गैला जोङो मिथिबाय गावनो जोङो साननो हनो गोरों जाबाय बुजिनो रोङो बायदि जोङो खामायनानैबो जानो रोंग्रा जाबाय बोरो माथो एथ' सानग्राबा थाखाथायसेबो हरामोन माथो न'आवबो बाजैनोबो दासो न'खौ गोसोखांबा बोरै जानो दे आदा हो नों बायदि मानसिया मानसि नङालै एकदम नोङो ओरैबायदि मानसिना सासे एकदम गाज्रि आखुनि मानसि नों आदा आदा मानो खोनासंबाय थाखो बेफोरबायदि खोनासंनो दरखार गैया बे नङा नोंनिबो न' मिथिबाय जागोन दे नानि उरायना जागोन आं मिथिखागौ नोंसोर रागा जोंनोबा जोंदो जेखि बुङा आं खोनासंगोन दे दिनै खिन्थिया बाखि आरो आं नोंसोरजों रायजा होनजाबाबो थांफिनला दे नानि थांफिनलै बे नोंनि गोसोसो नोंनालाय गोसोआ बिदिनो दानो दं दानो गैयासो आरो इसेबां न'नि मानसि सानग्रा मोनबा नों बिदि खालामामोनथ' आदा एसेबां नांगौ गोनांथि समाव जोंखौ रावबो नायफैयाखैलै नोंबो नायफैयाखै जोंखौ दासो बहानिफ्राय ओंखारफैदो बबे गुदुंनिफ्राय ओंखारना फैदो नोंलाय नोंनाबो थेवथेवा बाराद्रायबाय दे गावनि बिदाखौनो बिदि बुंबाय थाना दे आब' जाबाय दे जाबाय आदाजोंबो मोनसे गोरोन्थि जाखादोंमोन जाबाय माथो निमाहा होबानो जोब्बाय प्रब्लेमा सल्भ मिलायनानै थाफिनबानो जोब्बायना आंजोंबो गोरोन्थि जायो नोंजोंबो सानसे जागोन बेखौलाय मा रावजोंबो गोरोन्थि जाया होनना बुंनो हायाना आब' बुंग्रायाना आदाया गासिबो थिग खालामफिनजोबसिगोन प्लिज सिरि थादो दे थांलाय उरायना थां नोङो साहा फुदुंहैदो आं फैगासिनो दे आरामसे जोंहा फेमिलिनो दिनै साहा लोंनोसै जागोन आदा आं गोथाव फुदुंनि ओमफ्रायथ' दाउसो गोदा हैबावनोसै आं नों फैनायनि खुसियाव आंनि मासे दाउ फिसिनाय दङमोन आंनिखौथ' सिथारथ'ला दे आदा बाजैनि मासे दङना बाजैनिखौनो सिथारहैसै आङो जायो दे नानि खबरदार उरायना बाजैनि दाउखौ दांनाबो नोङो मोनगोनसो दा मा होनोलै सनालि आंथ' नोंसिनाव फैबायानो थायोना नोंसोर जोंनाव थांनायानो जायालै जागोन दे ओमफ्राय नायजागोनदां र' माने सानदेआव थाङोबा आङो सेटारडेआव मोजां सानना खिन्थाहरनोसै जिउआव गिबि खेब सोरबा सेंग्राया आंखौ गावसिनाव लांनो नागिरदों बिबो आंनि फसायनाय सेंग्राया जायखौबा आं बेसेबा सिगांनिफ्राय फसायोमोन ओरैनोथ' बे उरायनाजोंसो बेरायबाय थायोमोन ओमफ्राय मानोबा बे उरायना थांखांनायनिफ्राय बिनि लाइफनिफ्राय आंजों जोबोद मोजां लोगो जानानै थादों रायज्लायदों दासिमहालागै दङ आरोना मालाबाथ' सानलायलाङो आंनि बयफ्रेन्डसो नामा बयफ्रेन्ड बायदि ट्रिट खालामोना आंखौ खासखि बे आंनि सिमाङा फुरा जानायमोनबा नाथाय हिन्जावा माब्रै बुंगोन दे आंहाथ' महरावबो गैया बुंनो बोरैबा मोनलायलाङो डाइरेक्ट आंखौ रिजेक्ट खालामबा नोंनो बुंग्रोदो ना जायख्लं आंखौ माब्लाबाथ' बुं जे आं नोंखौ फसायो होननानै ओरैनोथ' नों आंखौ लाइक खालामो बाट बै लाइकखौसो होनदां जेनेबा लाभ मोजां मोननाय गोसो थोनाय लाभ खासखि आंनि बे सिमाङा जल्दि फुरा जायो नोंजों आंजों कापोल्सआव फैयो माब्लाबा बेफोरबायदि आरोना जागोन ना जाया आं मिथिया ना नोंसो आंखौ फाल्तु सानगोन ना मागोन र' थेवबो बुंनायनांगोन ना नोंथ' आंखौ मा सानमारोथाय रायलायनायाथ' जेनेबा गार्लफ्रेन्ड बायदिसो मोनलायलाङो मालाबा जा मोजां रायलायोना ओइ सनालिलै आइया सनालि मायाव गोबाव हाबखो आं नोंखौ गाबज्रिगासिनो थुना चावमिन जाना फैसैलै ओरैनो बेरायथावथाव आं नोंसिनिथिं फैबायबो दाथ' चावमिनबो जालांसै आइनोबो एसे लांसै आङो थांजायो नाथाय आइनो आं ओइथिंल' थांनो होनना फैदोंमोन आरो दा थांजायो दे थांगोन आङो फनखौबो आङो लाबोफायासै सार्सआवसो गारबोबाय फैसायाबो लायाखैमोन ना आं नाथायबा जेबो नङा बे नोंसिनि खाथिनि दखानावलाय मादोरा नोंलाय थांबायानो थाखायोना दे जेबो नङा फैसाखौलाय मा आं होगोन ना दिनै मालाबा नों होखायो माथो मालाबा आं होयो जोंनालाय सोलियोलै थौ जायो बिदिबालाय औ दे थौ दे अब्ला सनामोन दिनैनि भिडिअ'आबो बेखिनियानोसै जाबाबो जायाबाबो सुंद'यै लाना फैबाय आङो नोंथांमोनाबो कमेन्ट खालाम दाबाव एसेबाबो आं गोसोखौ मोजां मोनगोन दे सनामोन माथो होनबावनो नोंथांमोनाबो मिथिखायोआनोबा लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों आङो लानानै फैगोन लोगोफोर सम जायोब्लानो माला लाबोनो हायो जायखिजाया आं लाबोगोन दे होमबा लोगोफोरना थांथ'नोसैलाय माबा मोनसे भिडिअ मोजां बानायनो सानबाबो जालालै लोगोफोर मोजां खालाम सानो माबा गाज्रिल' जाना होयो आंजों दाना एकदमबारे
जेबो सानस्लाबनोनो होला बे निउ इयारानो आंनि गाज्रिनिफ्राय गाज्रिल' जालांथारबाय बुंनोनो राव गैला आरोना लोगोफोर मालाबा दुखु मालाबा ओरैबायदि गाज्रि जिउआनो थासारियानो गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांबाय माने भिडिअनि फारसे आंखौ जेबोखौनो माबानो होला आरोना कन्डिसनफोरानो ओरैबायदि थासारियानो जेब्लानो भिडिअआव गोसो होनो सानो माबा नङा माबा मोनसे जाथाय जाना होगासिनो आंनि जिउआव ओरैबायदि ओमफ्राय दाथ' उन्दुनो सानबाबो उन्दुनोबो हाला लोगोफोर उन्दुब्लाबो बायदि बायदि नुनानै गोसोखौनो दुखु मोनफ्लांबाय थायो ओरैनो थाबाबो एकदम गोसोखौ जेनेबा सानफ्रावथ' हमथाथाबनानै थाबाय आरोना नाथाय मोनानि समाव ओरैबायदि गोसो गाज्रि मोनो लोगोफोर न'खराव सोरबा गोमायोब्ला आं गोआ माबायदि मोनो मोनथिखागोनानो नोंथांमोनाबो जानो हागौ इसोराबो माबा मोनसे आनजाद नायगासिनो खोमालै सुखुनि समानो फैला आंनि जिउआव माबोरैथ' भिडिअ बानायनो हानो बेफोरबायदि ओरैबायदि कन्डिसन गाज्रि जानानै दङना दासान्दि थासारियानो दुखुआनो दुखु लोगोफोर मा बुंबावनो आंनि बायदि बेफोरबायदि जिउआव रावजोंबो जायाखोमालै गाज्रिल' जायो जेब्लायबो गाज्रि आरोना मोजांनि समखौनो आं नुगोना नुला मिथिला माबा मोजां जागोन सानो नाथाय जाया लाइफआनो गाज्रिल' जायोलै जेब्लायबो लोगोफोर ओरैबायदि गाज्रि गाबनो ना मिनिनोसो आंनि जिउखौनो आङो ओरैबायदि कन्डिसन आरोना दायो दे होमबा लोगोफोर आंनि नायगिरि सनामोन सुखु दुखुआलाय बिदिनोसै मानसिनि जिउआव थेवबाबो थांनाथ' थाखानांगौ नालाय अब्लाबो आं नोंथांमोनजों नुजाफैबाय एसेबां गोबावनि नायगिरि हिसाबै माब्लाबा सम आं बिदिनो नुजाफैगोन ना लोगोफोर